BPFआ गावनि मावथिफोरखौनो जयनिं खालामदों। बे बाथ्राखौ बुंदों तामुलपुर जिल्लानि इउपिपिएलनि नेहाथारि प्रदीप नार्जारी बिथाङा। 17 बोसोराव सेरफां बियाबाव BPF दोलोआ बेसेबां जौगाथायनि खामानि मावखो बेनि फिननाय नागिरदों सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि दोलोआ। मैया नावखाथियाव थानाय बैसागु नब्लाङाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि सासेबो सोद्रोमाया जयनिं जायाखै होननानै गोख्रों खेंफोरथि होदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक BPFनि बाजायनायाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि इउपिपिएल दोलोनि सा 420 सोद्रोमाफोरा जयनिं जादों होननानै बुंनाया नंखाय होननानै खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों बुंथियो दिनै 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएल दोलोआ। मख'नो गोनांदि थांनाय 8 अक्ट'बराव एबा मैया BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानायाव इउपिपिएल दोलोनि सा 420 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव जयनिं जादों होननानै बुंनाया नंखाय होननानै खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों फिननाय होदों बिटिआरनि 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएल दोलोआ। आरो हायोबाथ' सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोर जौ लोंहोयोमोन, गाज्रि लाइनजों लांहोयोमन। आं बारा बाथ्रा बुङा, गोबां ससियेल मिडियायाव बिथांनि माने बायदिसिना नुजानाय दङ। 17 बोसोरनि गेजेराव आं मोननै मोनथामसो कुइसन खालामबावनो नागिरदों। दिपारानिफ्राय मकलदंसिम थांनाय लामाखौ मा खालामना दोनखो? बिथाङानो बिथांनि माने आखाइजों माने मा होनदों माने बेखेवनानै होदोंमोन। बे ओनसोलाव माने साहित्यनि येमोन बिथाङा माने BTCनि बै समाव मा खालामना दोन्दोंमोन? बै समाव 17 बोसोराव बे स्टुडेन्टफोरनो मा होदोंमोन? आरो जुदि भिडिअ फुटेज आरो सोरनिबा जुदि फट' होनो हायोबा जों स्पष्ट बुंदों दिनैनि तारिखनिफ्रायनो जोङो इउपिपिएल बानायनाय नङा। 17टा बोसोराव मोनसेबो माथुरि खामानि मावाखैमोन। जे बिथाङा बुंदों जोंखौ मिसुलिया माने प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मिसुलिया बुंदों। बिथाङासो मिसुलिया दिनैनि तारिखआव 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै बाथ्रा बुंदों। सेल्फ हेल्प ग्रुपआ बिथाङा बुंदों माने 10,000 होदों होननानै, 75,000 फोसावदों होननानै। पावार गोमा जानानै बे पावार गोमा जानायनि थाखाय माने माथाया नस्त जानानै गावसोरनि मानसिखौनो गावसोर जयनिं बानायदों। बेवहाय गावसोरनि बादै कुनु बेवहाय माने इउपिपिएलनि बा गुबुन माने मा होनो दल संगठननि बेवहाय जयनिं जायाखै। खौरां मेलाव बाहागो लानाय खौरांगिरि नोंथांमोन आरो जोंनि सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि जुगिदि दिनै खौरां मेल लानाय जादों। बिनि खौरां मेल लानाय जाहोना जाहैबाय मैया BPFनि मोनसे मास जयनिं जादों बा बेखौ लानानै जोङो खेंफोरथि होनो नागिरदों। आरो बे खेंफोरथि होनायाव जोंनियाव बाहागो लादों जोंनि आफादगिरि मानगोनां बलेन्द्र नार्जारी आरो नेहाथारि करनाथ डाङरिया आरो बिभिन्न पदआव थागा जोंनि मावथि बिथांमोन। दा खौरां मेलखौ जों लानाय कारना जाहैबाय मैयानि जि BPFनि जि माने मास जयनिं बेखौ लानानै जोङो बाथ्रा बुंनो खेंफोरथि होनो नागिरदों। बेवहाय बिथांमोना बुंदों मा इउपिपिएलनिफ्राय मैया 420 जन जयनिं जादों होननानै बुंदों। आरो बेवहाय बियो बिथांमोना रायजोफोरखौ मिसलेड खालामदों, गोरोन्थि बाथ्रा बुंदों बिथांमोना। जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों बेवहाय इउपिपिएलआव बे सुक्लाय सेरफांनि जिखिनि माने कर्मकर्ताफोर दङ जिफोर माने जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर दङ बेवहाय सासेबो माने बाहागो लायाखै आरो सासेबो बेवहाय जयनिं जायाखै। जों स्पष्टयै बुंदों बेवहाय कुनु माने BPFआव जयनिं जायाखै। आरो बिनिखायनो जोङो दिनै स्पष्ट होनो थाखाय जोङो खौरां मेल लानाय जादों। आरो जुदि बिथांमोना माने भिडिअ फुटेज बा फट' जुदि कहकारि जुदि होनो हायोब्ला दिनैनि तारिखआव आं बुंनो नागिरदों बा जों बुंनो नागिरदों जे जोङो इउपिपिएलखौनो खालामनाय नङा। नेक्स्ट टाइम जुदि बिथांमोना
जुदि जोंनि इउपिपिएलनि जुदि माने भिडिअ फुटेज होनो हायोबा सोरबा सासे जुदि बिथांमोना मैयानि दिनाव जुदि जयनिं खालामनाय देखायहोनो हायोबा जोङो इउपिपिएल खालामनाय जानाय नङा जों बेखिनिखौ स्पष्ट होनदों आरो जों उदाहरन होनो हायो थांनाय बोसोर बा बिनि सिगाङावनो 2020नि सिगाङावनो माने बिपिएफजों जयनिं जाखानाय बिपिएफजों थाखानाय मानसिफोरखौनो माने बिथांमोना मा खालामदों जयनिं खालामदों गावनि मानसिखौनो गावसोरनो जयनिं खालामदों जेरैबायदि जों उदाहरन होनो हायो बै समाव धीरेनपन्थी गावलांनाय सरन बर' बिथाङा इउपिपिएल जानानै जयनिं जादों बिथाङा बै समावनो 2020नि सिगाङावनो इउपिपिएलनिफ्राय गावस्रालांखानाय बेबायदि मानसिखौ बिथांमोना थांनाय बोसोराव माने इलेक्शननि स्टारिं कमिटिनि सेक्रेटारिमोन माने बिपिएफनि बेबायदि मानसिखौनो बिथांमोना जयनिं खालामदों आरो बेनिखायनो जोङो स्पष्ट बुंदों दिनैनि तारिखाव इउपिपिएलनि कुनु सासेबो मानसिया बेवहाय जयनिं जायाखै बिनिखायनो जों बुंदों कुनु मानसिखौ माने मिसगाइडआव लांनाङा कुनु रायजोफोरखौ बेबायदि मिसगाइडआव खालामनाङा गाव जुदि माने खामानि मावनो लुबैदोंबा गाव जुदि बे माने सरकार दानो लुगैदोंबा जुदि देरहानो लुगैदोंबा रायजोआ जिफोरखौ खामानिखौ मावनो लुबैनायाव माने लुबैजादों बा रायजोआ मा मावनो माने सानदों रायजोफोरनि थाखाय बिथांमोना स्पष्ट बानायनांगौ आरो बिथांमोना गावबा गावनि माने एजेन्डा मथे खामानि मावलांनांगौ जाहाथे रायजो राजाखौ बेबायदि मिसलाइड खालामनाङा जाहाथे इउपिपिएलनि माने नामखौ लानानै दुर्नाम खालामना बेखायनो जों बुंदों बिथां माने जिथु बेवहाय थांनाय समफोराव माने प्रदनित खालामनाय बिथां मानगोनां गणेश कछारी बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों बेखायनो जोङो बिथांखौ स्पष्ट भाषाजों बुंदों माने जोङो माने आसि दिन्थिनानै बुंदों जाहाथे बिथाङा जोंनि इउपिपिएलनि सोदोबखौ लायालाखिनो गावनि गोसो गाव माबायदि मावनो नागिरदों बेखौ गावहा माने रायजोनि सिगाङाव फोरमाय आरो बेबायदि खामानि मावलां जाहाथे जोंखौ लानानै बेबायदि मिसगाइड खालामनाङा आरो रायजोफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा नाबां जाबां बाथ्रा बुंनो नाङा बेखौनो जोङो बुंनो थाखाय जोङो प्रेस मिट खालामनाय जादों बिथाङा गोबां बाथ्रा बुंनो जौगानायनि बाथ्रा बुंदों आरो बिटिआरखौ मा होनदों काल्पनिक सोदोब होननानै बुंदों बिटिआरआ जुदि काल्पनिक सोदोबब्ला बिटिआरआ जुदि काल्पनिक माने ब्ला दिनै सानजाजों मानो बारायदों बिथांनाव कुइसन खालामदों आङो जुदि बिटिआरआ जुदि काल्पनिकब्ला बेवहाय तामुलपुराव मानो थाखाय माने मेडिकेल कलेज माने गायसनदों बा लुबाय थादों बेनो जोंनि उदाहरन जौगानायनि उदाहरन बिटिआर सुक्तिनि उदाहरन जुदि बिथाङा बिटिआरनि माने सुक्तिखौ माने काल्पनिक बुंदोंब्ला आं बुंनो सानो आं माने बुंनो नागिरदों बिथाङा क्लास 8 फरायनायनि थाखायनो बे बिटिआर सोदोबखौ काल्पनिक बुंदों बिथाङा भारतनि संबिधानखौ बुजिया बिथाङा संग्रामखौ बुजिया बिथाङा 5 बोसोर माने 5000नि माने जि मानसिनि शहीद जानाय बा थैनाय बिनि अबदानखौ बिथाङा बुजियाखै बिनिखायनो बे बिटिआर सोदोबखौ काल्पनिक बुंदों आरो बिनि अनगायैबो जों गोबां जौगानायनि बाथ्रा बुंनो नागिरदों लामाखौ बुंदों बिथाङा जौगानाय बिथाङा बुंदोंमोन बै समाव जों बुङाखै बिथाङानो बुंना लानाय 17 बोसोराव 17टा रास्ता बानायबाय होननानै गोबां मिडियाफोराव बुंदों दिनै जोङो 2 बोसोरनि गेजेराव 70 किल'मिटारनि एबभ माने रास्ता जोङो बानायबाय आरो माने मा खालामदो आरो गोबां जायगायाव आरो एप्रुभ जानानै दंबावो 2 बोसोरनि गेजेराव 70 बिथाङा 17 बोसोरनि गेजेराव 17टा रास्ता होनदो जोङो 70नि एबभ जोङो माने रास्ता बानायदों बेनि अनगायैबो गोबां जोङो पिएमआइ न' लाबोदों आं मोनसे चेलेन्ज होनो नागिरदों बिथांमोनखौ 17 बोसोराव जुदि माने 2000 बा 3000 न' जुदि बानायनानै देखायनाय जुदि भिडिअ फुटेज खालामनो हायोबा साननानै होनो हायोबा जोङो राजनितिखौनो इउपिपिएलखौनो खालामनाय नङा आङो दिनैनि तारिखाव जोङो बे 2 बोसोरनि गेजेराव 5151टा न' बानायदों 5000 माने 151टा 2 बोसोरनि गेजेराव पिएमआइ न' बिनि गेजेराव आरो मा बानायदों अंगनबादि मडेल अंगनबादि माने न' लुदों बै समाव 17 बोसोराव गंसेबो माने अंगनबादि न' गैयामोन दिनैनि तारिखाव 2 बोसोरनि गेजेराव 31टा जोङो मडेल अंगनबादि सेन्टार लुफुंदों बिनि अनगायैबो जों होनो हायो गोबां बुंनो हायो एडुकेसन लाइनाव गोबां बाथ्रा बुंनो हायो जोङो दिनैनि तारिखाव गंनै स्कुलखौ जोङो हाई सेकेन्डारि बानायदों भलाजार उपरकुटी हाई स्कुलखौ हाई सेकेन्डारि माने आपग्रेड खालामदों महरीपारा उत्तर बेदना हाई स्कुलखौ उत्तर बेदना हाई सेकेन्डारि खालामदों बेवहाय गोबां माने जोङो अनसुंथाइ होदों माने नावकाटा मिलनाव जानो थांगासिनो एप्रुभ जादों 71 लाखनि बेवहाय माने न' एडिशनेल रुम जानो थांगासिनो दङ बिनि उनाव दङ
भलाजार उपरकुटी हाई स्कुलाव 53 लाखनि मोनसे माने गंथाम माने एडिशनेल माने रुम जानो थांगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो उत्तर बेतना जितु हाई सेकेन्डारियाव 1 करोड़निबो माने 1 करोड़नि माने एडिशनेल रुम जानो थांगासिनो दङ गोबां जों उदाहरण होनो हायो बिथांमोना बुंदों गोबां जायगायाव माने कमिउनिटि हल गैया मा गैया होननानै कमिउनिटि हल 2 बोसोरनि गेजेराव जोङो गंब्रै लुफुंबाय आरो जानो थांगासिनो दङ बिथांमोननि गेजेराव जोङो सोंथि खालामनो हायो बिथांमोना कमिउनिटि लुदों आद्रा बानायदों ओपन स्टेज लुदों आद्रा बानायदों गोबां जोङो ओपन स्टेज बानायदों गोबां जायगायाव जोङो कमिउनिटि हल बानायदों आरो गोबां जायगायाव मन्दिर बानायनो थाखाय गोबां माने प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बे 2 बोसोराव गोबां माने मा खालामदों जोङो माने डेभेलपमेन्टखौ खालामदों बेनि अनगायैबो जोङो नलेज हाउस प्रमद बर' सारनि जि दैदेननाय सरकारा नलेज हाउस माने गंबा माने जानो थांगासिनो दङ गोबां जों उदाहरण हायो बिथाङा जोंनि बे बिटिआर माने सुक्तिखौ काल्पनिक होननायाव आं कुइसन खालामनो नागिरदों बे बिटिआर माने काल्पनिकआव बेबायदि बिटिआर माने सुक्ति जानायनि थ्रुयैनो प्रमद बर' सारनि जि माने 2 बोसोर सरकार सालायबाय थानायाव बेबायदि गोबां माने जों उदाहरण होदों गोबां माने खामानि मावनायनि उदाहरण होदों बेनि अनगायैबो गोबां दङ लेन्ड राइट्सनि खोथा बुंदों बिथाङा जोङो बबेबा उन्दैनिफ्राय दिनैनि तारिखसिम जों नुबोदों सरकार खालामनाय नुबोदों प्रमद बर' सारनि जि दैदेननाय सरकार बे सरकारनि दैदेननायावनो दिनैनि तारिखआव लेन्ड मेला जादों लेन्ड मेलानि जायगायाव दिनै माने 40,000निबो एबभ माने लेन्ड पाट्टा मोननो थांगासिनो दङ आरो होगासिनोबो दङ आरो बेनि गेजेराव जों उदाहरण होनो नागिरदों सुक्लाय सेरफाङाव 17 बोसोरनि गेजेराव देवसुङाफोर बायदिखौ कुनु दिन माने माथि पाट्टा होनाय जायाखैमोन माने लेन्डनि अधिकार प्रमद बर' सारनि जि दैदेननाय 2 बोसोर माने सरकाराव देवसुङा भिलेजखौ जिअ'टेक खालामनाय जादों ड्रोन सार्भे खालामनाय जादों आरो बेबायदिनो माने सरकारनि थ्रुयैजों लेन्ड पाट्टाखौ होनो नागिरदों बिथांमोना गोबां माने बाथ्रा जोंनि सिगाङाव माने अजद दैखांदों माथुरिनि बाथ्रा बुंदों दैबाना होबथानायनि बाथ्रा बुंदों गोबां जायगायाव दैबाना जादोंमोन 17टा बोसोराव मोनसेबो माथुरि खामानि मावाखैमोन बिनि जायगायावनो भलाजार जायगायाव माने 4,90 लाखनि माथुरि देग्लाय बोसोरावसो जानानै थांबाय प्रटेक्शन होदों भलाजार लोन्थिबारियाव बिनि अनगायैबो बाल्टिं नदियाव होदों 1.5 कोटिनि माने प्रटेक्शन जाना दोङो बै समाव बिथांमोना बहा खारनायमोन बिनि अनगायैबो बरफोथाराव 2.5 कोटिनि 2 कोटि 99 लाखनि माने मा होदों बेयाव बान प्रटेक्शन होदों बिनि अनगायैबो बोग्रिबारियाव होदों 2 कोटि 99 लाखनि नाथकुसियाव 4 कोटि 16 लाखनि होदों बिनि अनगायै माने टेंगाजाराव होदों 2 कोटि 99 लाखनि बेबायदि जोङो गोबां जायगायाव माने प्रटेक्शन होदों आरो बिनिखायनो जोङो बुंदों प्रमद बर' सारनि दैदेननाय बे 2 बोसोरनि जेबो माने दैदेननाय बे दैदेननायाव गोबां माने जोंनि सुक्लाय सेरफाङाव जादों बेलेगाव जानाय जायैखौ जों बुंनो थाङा जोंनि सुक्लाय सेरफाङाव जों कुइसन खालामदों जेला जों बुंदों जे बिथाङा बुंदों जोंखौ मिसुलिया माने प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मिसुलिया बुंदों बिथाङासो मिसुलिया दिनैनि तारिखआव 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै दिनैनि तारिखआव ITI न' लुना दोन्दोंमोन ITI न' लुनायखौ जोङो ITI बे 2 बोसोरनि गेजेराव ITI दिनै माने क्लास होगासिनो दङ बिथांमोना मावाखैमोन गोबां जों उदाहरण होनो हायो बिथांमोना माने 17 बोसोराव बे काल्पनिक सोदोबखौ बाहायनानै माने लाब गैया माने बुंनो थाङोबा माने बिथाङा ओरैबायदि मिसुलिया बाथ्रा बुंदों रायजोफोरखौ माने मा खालामदों मिसलाइट खालामनो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंदों आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आङो सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपआ बिथाङा बुंदों माने 10,000 होदों होननानै 75,000 फोसावदों होननानै गोबाङाव फोसावना होदों प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकारा प्रमद सारा गोबाङावनो बुंदों जे एबार खेबसेयाव माने 25,000 होनाय जागोन नेक्स्टआव 25,000 होनाय जागोन नेक्स्टआव 25,000 होनाय जागोन देग्लाय बेबायदिनो 25,000खौ जोंनि सुक्लाय सेरफाङाव टटेलि माने मा होनाय जादों 240 जन 240टा ग्रुपनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 थाखाके होनाय जादों कुनु बेवहाय 10,000 होनाय जायाखै बिथाङा बेबायदि माने पावार गोमा जानानै बे पावार गोमा जानायनि थाखाय माने माथाया नस्त जानानै ब्रेना माने माबा जानानै मा खालामदों बिथाङा माने बेबायदि बाथ्राखौ बुखिदों माने 10,000 होदों होननानै दिनैनि तारिखआव जों 25,000 माने होनायखौ नुबोदों बयबो जोंनि माने ससियेल मिडियायाव नुदों जोंनि माने
रादाबगिरिफ्रा नुदों 25,000 होनाय माबाखौ सेल्फ हेल्प ग्रुपखौ बिनि अनगायैबो होदों अनसाय बिथांखि होदों जायफोर माने गोरिब गुन्द्राया माने अबस्था गैया बिथांमोननो थाखाय माने अनसाय बिथांखि होदों दिनैनि तारिखाव बे 2 बोसोराव 800 जन न'खरनो माने मा होदों बेनिफिसारिनो माने अनसाय बिथांखि होनाय जाबाय गियान सोरां बिथांखि जोंनि सुक्लाय सेरफाङाव बे 2 बोसोराव 800 जन माने फरायसाफोरनो जोङो माने हेल्प होनाय जादों 5,000 थाखा बिनि अनगायैबो माने रक निर्मल बे बिटिआर ओनसोलाव माने जेसेबां माने गोरिब गुन्द्राया बेमारि जानाय बिथांमोननो थाखाय माने रां अनसुंथाइ होनाय दङ बिनिनो जोंनि सुक्लाय सेरफाङाव बे 2 बोसोरनि गेजेराव जोङो 100 जन सुबुंनो जोङो मा होदों रक निर्मलनि माने बेनिफिसारिफोरनो जोङो चेक राननानै होनाय जादों दा गोबां बेबायदि जोङो उदाहरन होनो हायो बे ओनसोलाव 2 बोसोराव गोबां खामानि जादों रायजोफोरा बेनिखायनो जों दङ बे प्रमद बर' सारनि जि दैदेननाय जि सरकार बे सरकाराव बयबो रायजोफ्रा दङ मैयानो स्पष्ट जादों गावसोरनि मानसिखौनो गावसोर जयनिं बानायदों गावसोरनि मानसियानो बयबो ज' फैदों बेवहाय गावसोरनि बादै कुनु बेवहाय माने इउपिपिएलनि बा गुबुन माने मा होनो दल संगठननि बेवहाय जयनिं जायाखै आरो जानायबो नङा कुनु दिन बेवहाय माने जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि रायजोफ्रा गोदोनि बायदि बे माने थाखा फैसा कम्बल बै मा होनो मुसारि बा माने जौ माने जुवाजों मानसिफोरखौ गोदोनानै लांनो हानाय नङा दिनैनि तारिखाव बयबो भटारानो सचेतन जादों बिनिखायनो बयबो इउपिपिएलनि जि दैदेननाय सरकार बे 2 बोसोरनि सरकार बेवहाय बयबो बाहागो लानानै दङ आरो बयबो आस्था दङ आरो आस्था थानायनि थाखायनो मैया स्पष्ट जादों बिथांमोना गावसोर जयनिं जादों कुनु बेवहाय जयनिं जायाखै जोंनि इउपिपिएलनिफ्राय स्पष्ट बुंदों रावबो इउपिपिएल जायाखै आरो जुदि भिडिअ फुटेज आरो सोरनिबा जुदि फट' होनो हायोबा जों स्पष्ट बुंदों दिनैनि तारिखनिफ्रायनो जोङो इउपिपिएल बानायनाय नङा जुदि सोरखौबा जुदि जयनिं खालामनाय जुदि देखायनो हायोब्ला खालामनो नागिरदों गणेश कछारी बिथांखौ 17 बोसोराव बिथांनि समाव माबोरै मावदों आरो जों मा मावदों जोङो उदाहरन होबाय जोङो उदाहरन होदों 17 बोसोरनि गेजेराव आं मोननै मोनथामसो कुइसन खालामबावनो नागिरदों दिपपारानिफ्राय मकलदंसिम थांनाय लामाखौ मा खालामना दोनखो बिथाङानो बिथांनि माने आखाइजों माने मा होनदों माने बेखेवनानै होदोंमोन बेखौ आं कुइसन खालामदों दाना बियो कुइसनखौ होदो दाना आरो बिनि उनाव होनो नागिरदों आङो महरिपारा जयगुरु मन्दिरनिफ्राय बिथिं थांनाय लामाखौ सोनाबजों थांनाय लामाखौ मा खालामना दोनखो बेखौ माने कुइसन खालामदों आङो दाना होनांगौ बिनि उनाव आरो सामाबारि थांनाय सिमलानिफ्राय सामाबारि थांनाय लामाखौ मा खालामना दोनखो बेखौ दानिया कुइसन होनांगौ बिथांनि आखाइजोंनो माने मा खालामदोंमोन इनिग्रेसन खालामदोंमोन बेखौ माने कुइसन होनांगौ आरो गोबां जायगायाव बेबायदिनो आदुरा खालामनानै दङ निज्जारगाव थांनाय लामा कुजारपाम थांनाय लामामोन बियो निज्जारगावनिफ्राय कुजारपाम थांनाय लामा बिथाङा गावनि आखाइजोंनो सीसी ब्लक होगोन होननानै बेखेवदोंमोन किन्तु दिनैनि तारिखाव आदुरा जाना दङ बेयो मा जानानै मा अबस्थायाव जाना दङ बिथाङा बुंनांगो बेखौ जों कुइसन खालामदों दानिया जोङो बिथांनि आदुरा खामानि दायो माने सीसी ब्लक बानायना होदों मा होनो महरिपारानि जिथु थांनाय लामा माने जयगुरु थांनाय लामा बेजों सोनाब हाबलांनायखौ जोङो सीसी ब्लक बानायबाय सिमलानिफ्राय सामाबारिसिम आदुरा जाना थानायखौ जोङो सीसी ब्लक खालामना होदों दायो दा बेबायदि गोबां जोङो माने कुइसन खालामनो हायो बिनि अनगायैबो जोङो बुंनो नागिरदों बिथाङा बुंदों मेडिकेल कलेज माने मेडिकेलनि बाथ्रा बुंदोंमोन बे ओनसोलाव माने साइन्सनि इएमोन बिथाङा माने बिटिसिनि बै समाव मा खालामना दोन्दोंमोन 30 बेडेड गावनि समाव बानायदों होननानै जाब्रांपारायाव मोनसे 30 बेडेड लुफुंदोंमोन बेबायदिनो लुफुंनायनि बादै जेबो गैयामोन दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' सारनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बेवहाय माने डाक्टारबो दङ नार्सबो दङ बिना मुल्य माने मा मोनो बेवहाय मेडिसिन मोननाय जायो सिकित्सा मोननाय जायो बेनि अनगायैबो नावकाटायाव आदुरा लुना दोन्दोंमोन बिथाङा डक्टर मोजां थायामोन बेवहाय बेखौ जोङो मोजाङै दायो माने 24 घन्टा 24 आवार माने डक्टरा बेवहाय थायो माने नावकाटायाव बेनि अनगायै बिथाङा लुना दोन्दों बै आदुरा खालामना दोन्दोंमोन माने नावकाटा माने बाङालिपारायाव मिनि पिएचसि लुना दोन्दोंमोन
बेवहायबो कुनु थायामोन न' आन्थाल' थायोमोन दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव जि सरकार बेवहाय दायो मा सोलिगासिनो दोङो देहा फाहामथायसालियाव माने फ्रियै माने रायजोफोरनो मा होनो डक्टरफोरा नायगासिनो दङ बेवहाय बिनामुलिया माने मेडिसिन मोननाय जायो बेनि अनगायैबो स्टुडेन्टनि जि माने लाइनाव स्टुडेन्टनि जि जौगाखांनाय गियान सोरां बिथांखि बै समाव 17 बोसोराव बे स्टुडेन्टफोरनो मा होदोंमोन माने कम्बल आरो माने मुसारिनि बादैथ' जेबो गैयामोन आरो हायोबाथ' सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोर जौ लोंहोयोमोन गाज्रि लाइनजों लांहोयोमोन आं बारा बाथ्रा बुङा गोबां ससियेल मिडियायाव बिथांनि माने बायदिसिना नुजानाय दङ बेयो जोङो कुइसन खालामनो नागिरदों जोंथ' माने 5,000 गोरिब गुन्द्रा फरायसाफोरखौ हेल्प खालामनो थाखाय दिनैनि तारिखआव बे 2 बोसोरनि गेजेराव 800 जन स्टुडेन्टनो 5,000 थाखा रानना होदों दाना बेखौ कुइसन खालामदों 17 बोसोराव मा मावदों 17 बोसोराव बुं दानिया एन्सारखौ होदो दानिया बिथाङा बे बिटिआर शब्दखौ काल्पनिक होनदो बिथाङा दानिया एन्सारखौ होदो आङो माने आं कुइसन खालामदों बेखिनिखौनो बुंनानै बिथांनियाव माने कुइसन खालामनाय जादों जाहाथे बिथाङा बे 17 बोसोरनि हिसाबखौ जाहाथे होयो जों 2 बोसोरनि हिसाबखौ जोङो बिथांनो दाखिल खालामबाय नमस्कार साংবাদিক বন্ধুসকল তো যোৱাকালি বিপিএফ দলৰ এটা যোগদান কাৰ্যসূচী আছিলে নাওকাটাত তো এই যোগদান কাৰ্যসূচীত অজ্ঞাত মানে অপ্ৰাসংগিকভাৱে আমাৰ ইউপিপিএল দলৰ পৰা 420 জন কৰ্মীয়ে যোগদান কৰা বুলি তেওঁলোকে মানে মিছা কথা অপপ্ৰচাৰ চলাইছে তাৰ প্ৰত্যুত্তৰ হিচাপে আজি আমি স্পষ্ট দিব বিচাৰিছোঁ কোনো এজন আমাৰ প্ৰাইমাৰী পৰ্যায়ৰ সদস্যও যোৱাকালি বিপিএফ দলত যোগদান কৰা নাই তেওঁলোকে যদি সত্যতা প্ৰমাণ কৰিব পাৰে তেতিয়াহ'লে আমি চ্যালেঞ্জ গ্ৰহণ কৰিম যে অতি সোনকালে আমাৰ দলৰ কোন ব্যক্তিয়ে কোন সদস্যই যোৱাকালি প্ৰগ্ৰামত বিপিএফত যোগদান কৰিছে তেওঁলোকে স্পষ্ট আমাক দিব লাগে এইখিনি আমি কুৱেশ্যন কৰিছোঁ তো ইয়াতে বিটিসি প্ৰাক্তন মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াও আছিলে তেৱে এটা কথা অলপ মানে অপ্ৰাসংগিক কথা এটা ওলাইছে যে বিটিসি এখন বোলে এপছ অফিচৰ পৰা প্ৰচলিত হয় তো আমি গৰিহণা দিছোঁ বৰ্তমান চৰকাৰে যিখিনি চিষ্টেমত কাম কৰি আছে এনেকা অগাধ মিছা কথা ৰাইজৰ আগত কৈ কিনি যাতে পৰৱৰ্তী সময়ত তেওঁলোকে ৰাইজক মানে ভুল পৰিচালনা কৰাৰ পৰা বিৰত থাকে এইখিনি আমি খকিয়াই দিছোঁ কাৰণ তেওঁলোকে বৰ্তমান দুটা ছাত্ৰ সংগঠন আছে তেওঁলোকে ইটো স্পষ্ট কৰক বনছ কি বস্তু আৰু বিচিও কি বস্তু তেওঁলোকে স্পষ্ট কৰক বৰ্তমান সময়ত কিন্তু বিটিসি চৰকাৰখন মানে এপছৰ অফিচৰ পৰা পৰিচালনা কৰা বুলি যিটো অগাধ মিছা কথা কৈছে আমি গৰিহণা দিছোঁ আৰু ইয়াৰে তেওঁলোকৰ পৰা প্ৰত্যুত্তৰ বিচাৰিছোঁ তো হাগ্ৰামা এজন বৰ্তমান সময়ত মানে কৌতুক অভিনেতাৰ নিচিনা তেৱে কামবোৰ আমি দেখি আছোঁ শুনি আছোঁ যেটো ব্যক্তিয়ে শান্তিৰ কথা বুজিবৰ কাৰণে 17 বছৰ লাগে 17 বছৰ পিছত এতিয়া তেৱে শান্তিৰ কথা বিটিআৰত মানে বা বিটিসিত ক'ব ধৰিছে তো 17 বছৰত 2008ৰ পৰা 2012 লৈকে কিমান মানুহ হিংসা হত্যা কৰিলে কিমান সম্পত্তি জাতিগত সংঘৰ্ষ কৰালে তাৰ প্ৰাশ্চিত তেওঁলোকে কৰিব লাগে তো এটা সময়ত আমাৰ বিটিসিক বা বিটিআৰক এটা পাপৰ গ্ৰাহত মানে ঠেলি দিছিল আমি বিটিসিবাসী ক'বলৈ এটা সময়ত আমাৰ লাজ লাগিছিল দিনতে ৰাতিটো বাদে দিনতো আমি মানে এইটো জায়গাৰ পৰা আনটো ঠাইলৈকে যাবৰ কাৰণে মানুহে মানে ভয় আৰু আশংকা কৰিছিল তো এনেকুৱা ব্যক্তিয়ে মানে আজি নতুনকৈ যি মানে শান্তিৰ কথা শ্লোগান দিছে তেৱে 17 বছৰত মানুহৰ জীৱনক মানে হত্যা কৰি কিনি বা সা সম্পত্তিক হেতালি কৰি কিনি যিখিনি ৰাজনীতি কৰিলে এই ৰাজনীতি এতিয়া নিৰ্বাচনৰ আগে আগে তেওঁলোকৰ গোটেই এই মানে ৰাজনীতি বিপিএফ হিচাপে নিষেধ হৈ যাব খুৰু খুৰু মাছবিলাক যেতিয়া পানী শুকালে জোপে মৰাৰ নিচিনা বিপিএফ দল নিৰ্বাচনৰ পূৰ্বে তেওঁলোকে ইতিমধ্যে খতম হৈ যোৱা পথত তো যোৱাকালি এই যোগদান কাৰ্যসূচীতে আমাৰ প্ৰাক্তন ইএম গণেশ কছাৰী ডাঙৰীয়াও কেইটামান কথা কৈছে বিটিসিত বৰ্তমান বা বিটিআৰত ইউপিপিএল চৰকাৰে একো কাম কৰা নাই বুলি কৈছে কিন্তু ইয়াতে আপোনালোকে চাব যিখিনি বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ যিখিনি স্কিম এই স্কিমবিলাক আমি গাই কিনি শেষ কৰিব নোৱাৰিম ইমানকেইটা আঁচনি বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে এইখিনি কাম কৰি আছে
তো এইখিনি কথা আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে। অঞ্চাই বিতাংশী, জ্ঞান চেৰাং, ৰক নিৰ্মল, মাইনাও চেৰাং আঁচনি, তো এইখিনি আঁচনি আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে। তো ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকে কিছুমান মিছা কথা কৈ কিনি ৰাইজক যিখিনি ভুল পথে নিব বিচাৰিছে, ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰ তেওঁলোকে পাব। কাৰণ গণেশ কছাৰী ৰিয়েলি যিখিনি ভোটৰ যি ব্যৱধান, প্ৰতি বছৰে 5 বছৰ তেওঁ মানে 5,000কৈ ভোটৰ মানে হ্ৰাস পাইছে। প্ৰথম 2005ত পাইছিলে তেওঁ 22,000 ভোট, ছেকেণ্ড টাৰ্মছ পালে 2010ত তেওঁ 18,000, তাৰপৰা 2015ত পাইছিলে 13,000 ছামথিং, 2019ত পাইছে তেওঁ 9,000। তো আগন্তুক 2025ত গণেশ কছাৰীয়ে কিমান ভোট পাব তেওঁ ভাল এটা এইটো গণিত বিশেষজ্ঞক লৈ কিনি তেওঁ অলপ অংকটো কৰি ল'ব। 2025ত গণেশ কছাৰীয়ে ভোট পাবলৈ গৈ আছে মাত্ৰ 4,000 ভোট। তো 4,000 ভোটক লৈ কিনি তেওঁ যদি আমাৰ শুক্লাই চেৰফাঙত যদি তেওঁ আকৌ পুনৰ ৰাজনীতি খেলা এটা অংক কৰিছে, তেতিয়াহ'লে এইটো নিজৰ মূৰ্খামি বাদে একো নহয়। আৰু আমি গম পোৱাত তেওঁ এটা ভাল অভিনেতা। তো ইলেকশ্যনৰ আগে আগে তেওঁৰ পৰা আমি ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ, আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ এটা ভাল অভিনেতা অভিনয় কৰি কিনি আমাৰ সমষ্টিবাসীক যাতে মনোৰঞ্জন দিয়ে, এইখিনিকে কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ।